बेनो खोथाया सिदाखा थेंगा ओरै नोंसोरनि जुदि नैबे आसि बिमाया गोलैया नोंसोरनि सावगारियाव अब्ला मा घन्टा खालामनो मा घन्टा एरखुगोन हा बेखायनो सिदा गोरोन्थि जादों गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनानै रायजोनि सेराव निमाहा बि समाजनि सिगाङाव बर' समाजनि गेजेराव सम्पूर्ण बर' जाथिनि गेजेरावनो निमाहा बि आखाइ खबजबना खुलुमबाय जय हिन्द जय भारत जय बर' हारिनि खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो इउएन ब्लग चेनेलाव आरो आंनि फेसबुक नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि फेसबुक आरो इउट्युब चेनेलनि गेजेरजों थ' लोगोफोर दिनै नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ जोंनि बर' हारिनि मोनसेल' गाब गोनां समायना रमायना आगर गोनां आगर एरखांनाय गोदो गोदायनिफ्रायनो सिनायजाबोनाय बर' हारिनि आगरखौ लानानै बयबो सोमोहाबो गोमोहाबो जोंनि बे आर'नाइखौ लानानै मानसिफोरा दुनियायावनो जाय मानसि फैयो जोंनि बे बर' हारिनि आगरखौ नुनानै सोमोनाङो आरो गोमोहाबो माबायदि आगर एरो बिसोरो होननानै मिथिबायना नाथाय जोंनि बे आगर गोनां गाब गोनां समायना रमायना जोंनि बर' हारिनि कालचारनि मोनसे आब्रुथि गोनां मोनसे सिनायथि मोननो हानाय GI टेग मोनलायनो हानाय जोंनि बे आर'नाइखौ दिनै जोंनि बर' हारिनि सिनायथि जानाय सिनाय मोनजानाय बर' हारिजों अनसायबोजानाय नामखौ बुंलायाबाबो जागोन आं नोंथांमोना बयबो मिथिखायो भाइरेल आब' बिनिनो लोगो बा बिनि फिसाय बिथाङा CM सारनो मान बावदों CM सारखौ बरायदों गांसे आर'नाइजों नोंथांमोना बयबो नुनो मोनदों बै CM सारनि आर'नाइयाव मा दङमोन बै CM सारनि आर'नाइयाव दङमोन मोनसे बिबार बे बिबारा जाबाय पदुम बिबार बे पदुम बिबारखौ लानानै मानसिफोरा जोबोद दावराव आरो बेसेबांखि गनायजाथाव बे बिबारखौ लानानै दिनै बर' हारिनि गेजेराव बयबो रागा जादों आरो जानांगौबो नांनायनिख्रुइबो बांसिन रागा जानांगौ जोंनि देहायाव जोंनि सोलेराव जोंनि मोदोमाव मानो होनबा बियो जोंनि सिनायथि मानो होनबा बियो जोंनि मान सन्मान जोंनि मर्यादा जोंनि हारिनि दा बेखौ लानानै खायसे पलिटिक्स खालामदों सोरखौबा गोजोन होनो थाखाय सोरनिबा माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे लुगैनानै सोरखौबा गोजोन होनो थाखाय बै जोंनि आगर गोनां समायना रमायना जोंनि कालचारनि जोंनि हारिनि जोंनि हारिमुनि जोंनि बेसेन गोसा आब्रुथि गोनांखौ जों माब्लाबाबो फाननो नाङा जों बेखौ लुगैयो हारिया बेखौ लुगैयो समाजा बेखौ लुगैयो नोंसोरनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय गावसोरनि प्रफिटखौ नायनानै गावसोरनि मुलाम्फाखौ नायनानै जोंनि आर'नाइयाव गुबुन मोनसे गाब होनो नाजानो नाङा बेयाव पलिटिकेल गाब होबाय नोंथांमोना होदों जोंनि आर'नाइयाव पलिटिकेल गाब सोरबा UPPLनि फालिखौबो दिन्थिदों बेबायदिनो आर'नाइयाव UPPL लिरनाय सोरबाया दिन्थिदों BJPनि पदुम बिबार आर'नाइयाव आखिनानै UPPLनि लिरनाय बेसे सहायथावना बेसे बेफोरो गनायथि होनाय जाया फैनानै सिगांग्रो फैनानै बर' हारिनिसिम बर' समाजनिसिम जोंनि हारिनि जोंनि समाजनिसिम नोंथां सानैया फैनानै निमाहा बिनांगौ आरो समाय लानांगौ जे इयुनाव माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि खामानि मावनाय नंला होननानै हारिखौ लासिं फोनांदों हारिखौनो फानदों पलिटिकनियाव सोरबाया BPF सोरबाया BJP सोरबाया UPPL जेखियानो जाया मानो नाथाय हारिखौ माब्लाबाबो दाफान जोंनि कालचारनि
नोंथांमोनाबो बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ आरो एबसुआबो गोख्रों रावजों सोंखारिनांगौ। बेफोरबायदिखौ जोंनि डिफेन्सार बर'नि मोनसे स्पेस खोनासंदोंमोन बेनि सायावनो, नाथाय ओरैनो गोरलै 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 रावजों बुंनानै बियो माने बारहरदों बे मेटारखौ। जों गनायजाया बेफोरखौ। गोख्रों रावजों थांखिनानै बुंनो रोंनांगोन। जाय गोरोन्थि मावदों बेनि सायाव आसि थुनानै बुंनो रोंनांगोन बियो बेबायदि खालामदों होननानै। बियो बोरै जादों, बोरै समायना नुदों ना नङा, आंथ' बिराद समायनाय नुलायबाय होनना बुंदों। बे मानसिया जायबा बिनि खर'आव सान्थौ फैनाय बै बुस्थुखौ एरखांनो थाखाय बिनि खर'आव सिद्दा फैग्रोदों बे बुस्थुखौ आर'नायाव बेबायदि बिबार बानायहोनो होननानै। बैखौ नुनायावबो जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ नोंनि खर'निफ्राय ओंखारनाय मेलेमजों फैनानै नोंनि आइडियाखौ लानानै आर'नायाव गाब होनो दासान। सिदा खोथाखा, गाब होनो दासान। जोंनि गेदेमा गोलाव सार जाय सान्थौ जिबि मेलेमजिबि आरो बिथांमोना जा मासियाव जिरायनाय दं, जा बिथांमोननि दायित्व मावनो गोनां, बैफोर दायित्वखौ लानानै जोंनि गेदेर गोलाव सारफोरा मावलांनांगौ। हारिनि होननानै हारिखौ फोथांनो थाखाय नोंथांमोना डिसिसन लानांगोन। बिथांमोननि सायाव आरो एक्सन लानांगोन। बिथांमोना आं दा मोनसे नुदों, बे नोंथांमोना नायलां बेखौ मा लिरदों। जोंनि बड' एन्ड कालचार हेरिटेज एन्ड प्रिजार्भेसन बे बर्डआ गोख्रों खावलायबाय सानथामनि गेजेराव फैनानै नोंथांमोना निमाहा बिनांगौनो। आरो थाम्स आप बेनि थाखाय सारमोनखौ खुलुमनाय बाहरो, जासिहरो, रोजा रोजा साबायखर। नोंथांमोना दि गोख्रों एक्सन लादों, गोख्रों खावलायदों आरो गोख्रोङैनो बिथांमोनखौ फिननाय होनांगौ बेबायदिनो। आरो नोंथांमोना नायदोंब्ला, नोंथांमोना मिथिदोंबा, नुबाय थादोंब्ला बेफोरबायदि बुंनायखौ रायजो राजानि खावलायनायखौ आरो थाबैनो फैनानै निमाहा बि रायजोनि सेराव आरो समायला। दिनैनिफ्राय बर' हारिखौ फाननो नाजाया, फाननो खाबु होआ। बर' हारिनि मान सन्मान, बर' हारिनि कालचारखौ फाना होननानै समायला। दिनैनि बे प्रेस मिट लिंहरोना, मिडिया लिंहरोना, पडकास्ट होयो, रायजोआसो अनदों नोंसोरखौ, रायजोआसो सापर्ट खालामदों नोंसोरखौ। आरो जुदि रायजोआ नोंथांमोननो भट होआबा नोंसोर घन्टायाबो जेबो खालामनो हाया, मिथिबायना? बेनो खोथाया सिदाखा थेंगा ओरै। नोंसोरनि जुदि नैबे आसि बिमाया गोलैया नोंसोरनि सावगारियाव, अब्ला मा घन्टा खालामनो, मा घन्टा एरखुगोन हा? बेखायनो सिदा गोरोन्थि जादों, गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनानै रायजोनि सेराव निमाहा बि समाजनि सिगाङाव, बर' समाजनि गेजेराव, सम्पूर्ण बर' जाथिनि गेजेरावनो निमाहा बि आखाइ खबजबना। खुलुमबाय। जय हिन्द, जय भारत, जय बर' हारिनि।